उत्तर महारानी आमचायो पिप्रासा हामक्रे मंत्री विकास देबरमानी नक थाई बसकांगो त्रिनी गसिमुं करिजेतिनो खादुमानी बत खलाइमानिनो कितिंगै ताबुक टुं फ्लाजाक 29 कृष्णपुर आमचाय कक्सिल जाखा थानानि बखाक्ति सेकां गसिमुं नायावैनो पिप्रा मथनि सिक्ला मथा YTF रकनि YTF नो खाफरजांनाय आदं रक किमबत खलाइ मंत्रीनि नक बसकांगो थांगो ताइ टं हालक टुंफ्लाइ टंमनि बागै आरो सामुं टां टंनाय रक किरिकर उंगै सामुं याकारि खारि थांका हनै कक्सिल जाखा BJP बदल आबै बाक्सानो खवाइ जिल्लानि BJP नि बरक बांथाया बदल मोर्चानि कास्को रशिद मियानि नगबो सबाय सुक्रुब खालाइ जाखा ताइ आबोबाय बिनि नग दुखुनि बरक बाहायनो दुखुमान खानै कक्सिल जामुं सिलचावै खादुमानि फनुक लाइखा क्राकसालनि सानजराव BJP 29 कृष्णपुर मंडल चाकमागात आमचायो अ खादुमानि हमजां रेली खालाइ लाइखा 29 कृष्णपुर BJP लाइखानो हामबाय दिनै बिखुब मिছিল दिनै जत 29 कृष्णपुरनि जे BJP नो हामजागनाय जों बेलाइखानो निन्दा जानांगौ गंखाबो मियावो चिनि जे त्रिपुरा मथानि गुन्दा बाहिनी रक जे मंत्री विकास देबरमानी गरम गोनां सार विकास देबरमानी नगो जे आक्रमण खाइमानी आबोनि तियै जों तिनि बिखुब मिছিল खालाइजाखा बरकनि बागै जे अत्त सत्त खालायै मैयावो जों FIR अर्दि खाइखा आबरकनो दायति नरबनानै अंथुनै जों ससियेल मिडियानि बिसिंथै खालायै ओ ककसारो जे ओ त्रिपुरा राज्यवो जे अशृंखल खाइनाय जाति बेदेबेद कक सानाय आबरकनो दायति नरबनांगौ जों ओ BJP गभर्नमेंट नरेंद्र मोदीनि गभर्नमेंट आभाय खालायै गुन्ना बाहिनी आभाय खायसया BJP गभर्नमेंट त्रिपुरा राज्यवो डेभलपमेंट खाइना बागै सरकार चालक दङ जथेस्थ चिनि CM डक्टर मानिक सा तै चिनि ओ लकेलनि चिनि याक बाइस नामसाक मरम गोनां सार विकास देबरमानी जे नेतृत्वे ओ जागाव जे उश्रृंखल खालाइमानी त्रिपुरा मथानि गुन्दा बाहिनी रक जे YTF नि जे गुन्दा बाहिनी रक जे आ जागाव आक्रमण खाइमानी आबो बेलाइखानो सेलेमा सिंसा जे सामानि आबो बेलाइखानो चाइया आबो दायति नो चिनि ओ एलेकावो ओ त्रिपुरा राज्यवो जे गुन्दा बाहिनी चालक मानी आबो बेलाइखानो सेलेमा सिंसा आबो अंयांथुन आबोनो सार त्रिपुरानि चिनि जाति जनजाति जत्तनो जों चिनि 29 कृष्णपुर मंडलनि पक्षेङै आं जतनो आं गोसारो हामबाय।